Đây bị lại. Ơi, lá phê chắc nạ. Nó có đầu thơ. Kalang sa vậy tính khẩy này không ai xịt. Mình thấy ra bông ba. Cái tính khẩy. Từ đây là gặp nó tăng à. Phá lần xong lá cây gần. Kalang bùi khoa. Này, mulai जों ना इथिं. मुलायानो जाब जानायखाय बारा गिदिर गिदिर देरासै. ओमफ्राय बै साइडनियाल' देरबाय एसे गिदिर गिदिर. अखा हानो नागिरदों. ओमफ्राय जोंहा आइ संनायखौ भिडिअ बानायनोसै दिनै. नै मा संगोन नोंलाय? मैद्रु. फाल ओइ माथो नैबे माबाबायसो ना? बुथुवा ओइ दाख्लै आइ फैनाया कलबारिनि. मिरु सिरु जाजोब्बाय खसे. ओइ थुनथिनिसि. थुनथिनिखौ जायालै. नैबे फालं. फालां बुथुवा लाफाजों लागायनानै मैद्रु संसै. एवनाय बायदि मैद्रु बायदि. जाथ'लायनोसै जोंहाबो निरामिसबाबो. दिनै बिस्थिबार मिरामिस. मैद्रु मोनबाथाय माथो नांबावगौ ने? बेनो सबसे गोथाव मैगंखा. आबैया मैगं सायदों. मैगं सायदों र'. मैगं जरायना जानो हागोन बाबाया जादोंना जायाखै दहाय? बाबाया दै जायाखै फुङाव जालांदिया. होमबा नोंसोर सानैबो जायाखै? जोंना अलानो आइदि मामि दं? बारो फालाङा दोनबावदोसो आं 20 थाखायाव मुथाबावदो. 20 थाखायाव मुथाबा? फालङाबो? एफा दाम खम मोनथारबाय नालाय दा. दामा खमिजोब्बाय नै गिदिर फालां माजा माथा लागाव जाथारबाय. मानोबा दाम खमायदोंबा ना? दा मेला ओंखारथारबायना मैगङा. आरो दायो मागोनि दिन थांबा फागुननि लास्टफोराव बिराद जाफिनसिगोन आरो. ओइ मुलिया केन्द्रा लाबोनायमोन बेजोंबो हामा गुजुनायानो ओमफ्राय दिनै बाबाया गोदान लानानै होफैबावबाय नै मुलिखौ. बाबाया लाबोलायबाय दिनै. नैखौ केन्द्रा लाबोनायमोन नैखौ बाबाया लाबोबाय दिनै बेखौ जानाय नायनोसै माबायदि बियो. हामगोन ना हामा बेजोंबो गुजुनायानो हामनो रोंला. बाबाया लाबोबावबाय आरो बेखौ दानि. नैखौबो केन्द्राया नैबेखौ फार्स्टआव लाबोदो नैबेखौ फार्स्टआव लाबोदो बेखौ सेकेन्डआव लाबोदो ओमफ्राय बेखौ दा बाबाया थार्डआव लाना होफैबावबाय बाबाया. आइ ओंख्रि संनायखौ आराम भिडिअ लालाय नागिरबाय गैया. फिसाजो उन्दुनो नागिरबाय आरो आंना ओमफ्राय. दारियाव ने ना? गथ'नो दारिया मामि? दारियाव ने? दारिया मा जाखो बेयाव आरो? आइ फिसा आइदै मा जाया? गावासो लाबाय मुलिखौ. अखायानो हायाबो मायाबो दोमैबाय थायो. मोनायाव एसे थाइफ्रिदोंमोन. जिखौनो एसेल' सुबाय आङो अखा हाजानो गिनानै. आइमोना दारागावथिं बेरायनो नागिरदों आलासिनाव. दारागावनि अबेबा साइडथिं नामानो आलासिनाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय ड्राइभार लांसिगोन गारिजों थांगोन. जोंनि गारियाव थायाखै ओमफ्राय बेलेगावसो. आङो याव ड्राइभारा बे थांसै आइमोना. बाबाया दाबो फैया माथो. फैगौनो नै जोंहा थांफानो गाबदों बिबैजों. मेगना मोदै जाबाय. मिथाइनानै थगायजाबाय आंजों दोखो गाबखांबाय. नोगोद थांफानो गाबो दाना सैथानथारसै. थांफानो गाबग्रा जाबाय. ओमफ्राय आंहासो भिडिअखौनो बानाय मोनासै फिसाजो गाबनानै. मिथाइनानै थगायनानै दोनबाय आङो. जेरावबो थांफानो गाबो दाना बेनि सिगाङाव देलायनानै ओंखारनोनो हाला आरोना गाबनायानो. सिखिदेरबाय नालाय मेथाइ जानायनि गारजोब्बाय ओमफ्राय मेथाइखौनो. ओइ मेथाइ जानाय मा जाखो मामि? नों थांफानो गाबदों आबैजों? मेगना मोदैया नायलाय. मोदैया फुथुनोसै आङो बेखौ. उन्दुनानै सिखारबाय जोङो सानैबो. आंबो हराव उन्दुनायानो जाथाराखैमोन लोगोफोर मैया. हराव मार गुजुनानै उन्दुनायानो जाथाराखै आंहाबो. ओमफ्राय मामि उन्दुनायखाय जि मोजां उन्दुबाय आङो. ओमफ्राय सिखारबाय दायो टाइमा 12थासो जाबाय आरोना. ओमफ्राय आं दायो मा संनो नागिरदों लोगोफोर? नै लाफा गोबाब संसै. थुन्थिनि एसे बुथुवा एसे लागायनानै नै लोगोफोर. लाफा गोबाब संनोसै. आइमोना आलासिसो जाहैखादों. ओमफ्राय जों गोजाल' जागोन आरो. ओमफ्राय नानि फैगोन नामा? नानिया जोंहा बिबोनाङा सासे गुवाहाटियावसो दं नालाय. ओमफ्राय न'आव दिनै फैगोन नामा? ओमफ्रायो बियो बुथुवा जानो माने बिदि गोबाब जानो बिराद गोथाव मोनो नामानो. ओमफ्राय आइया संनो थिनलांदों आरोना. बेखौ संनो होलांदों. ओमफ्राय दायो आं बेखौ संसै. ओमफ्राय मामिखौ बानोसै बिथिंजाय. हाय मामि हाय
संसै ओमफ्राय बेखौ सुनानै लाग्रोनोसै मोजांखासो स्र' स्र' बासिबाय थाला ओमफ्राय सुखांनानैसो हागोन आङो बेखौ हानानै सुयोबा फिसा फिसा सुखांनो जारला जायो नालाय नै दैबो लाखाबाय सुनानै लाग्रोनोसै र' आङो दा फिसाजोखौ बादोंसो आङो दायो संबाय थानोसै मा संनाय जायो दा हासबेन्डआसो माबा लाबोबावगोन नामा मिथिला फन हराखै दाबो आं सुनानै लाग्रोनोसै र' दायो सुनानै लाखांबाय हानोसै खेरखायावनो माबा खेरखालायनो सारायावनो दोननानै हाखानोसै डाइरेक्ट हाखांनाय लोगो लोगो जानखानोसै नालाय थावबो गोनांखाया खारै नालाय खारै गोबाबसो जागोन ना ओमफ्राय दायो हानानै लाग्रोनि र' आङो आयु खोलैजोब्बा गैलाहाय गोलैगोन मा गोलैगोन र' हामा जा मोजां खारै ओंख्रि संनो नागिरबाय ना हाखांनानैसो खारैखौ नायबाय खारैयानो गैया लोगोफोर दाख्लै आइया बथलसेल' लाबोदोंमोन आरो ओमफ्राय जोबनानै दंमोन एसे गोदिल'सो बेबायदि जाया ओमफ्राय हासबेन्डनावसो बिहरबाय आङो हासबेन्डआ स्कुलाव दंहैयो नालाय ओमफ्राय दा खयथायाव लाबोगोन दा टाइमा 1ता जागुलायबाय 2थायावसो गयो ओमफ्राय स्कुला ओमफ्राय दायो दिनै मोनगोन ना मोना बेबो खुनु थिग गैबावा बाजारबासो मोनो ओमफ्राय दिनै बाजार नङा नालाय ओमफ्राय मोनगोन ना मोना मिथिया आरो ओमफ्राय जायखिजाया दा नायसै र' मोनगोन ना मोनबा संसै मोनाबा बेलेग संसै आरो मा दै ओरैनाय न' सिङाव दर मारिनानै लाजाबाय थानायखाय ओंखारनो लिंगासिनो बायहेरायाव थाङा बायहेरायाव मा आवनाय फैदों नों आं गियो अहा आबैयालाय ओइ बिबैनि फट'खौ नुलायबाय आबैनो हाला गथ'खौनो अहा आबैया ओइनो आबैना आथा आबै ओइ सोर फैदों हा हा मासि दुस्थु जादों बियो माखौ बागदावदों थ' जालायथारदों बिखायाव बुनायाव नै मा जाथारदों बियो दिनै मासि दुस्थ' जाथारदों बिफायानो फैयाखै बाबानो दर सेराव थाहैगासिनो ओमफ्राय फिसाजोआ बाबानो ओरै बाबा फैयाखै मामि बिदि होनबानो गाज्रि बागदावसो थ' जालाय बिखायाव बुनायाव नै जि बुसोबाय बाबा फैयाखै मारै दा फैगोन बाबाया बेखौ दांबावदों नोङो बेखौ दांनायखौ दांबावदों नोङो दांबावदों मासि दुस्थ' जाखो बेलाय बहा खारबोदों आरो नोङो बा ओरैबायदि दुस्थ' मेंगुलायबाय आं बिनि दुस्थ'जों बिफाखौनो फैदों सानलागासिनो सोरनिबा गारि स्कुटि एसे आवाज खोनाबाथाय बाबा बुम बुम जालायो बिफानि रोनावथारबाय नै गोब्रामलायथारबाय मालाय बिफा बाबा होनगासिनो सोरनिबा गारि स्कुटि आवाज ब्रुं साब्रायनाय खोनाबाथाय बाबा बुम बुम जालायो बाबा फैथ'वाखै मा फैगौ जाथारबायलै नाहरथारसै दरथि नाहरगासिनो दरखौ खेवनो नागिरगासिनो बिफा फैबाय होननानै बाबा फैसै मा आब'आलाय ओमफ्राय आब'आलाय आइ फिसा हिनजाव आब'आलाय दा बिसोरखौ नुबा माबायदि जायो बेयो नायनो र' दा फैबा खिन्थागोन आंनि खारै ओंख्रि संनाया मिसासै नानियाबो मोनानासो सफैसिगोन नामा दासो ओंखारदोंनो ओंखाम जाफैनाय नंला सानसुआव दा हरावसो जाफैसिगोन ओमफ्राय आंबो दा खारैखौ संथ'ला लोगोफोर दायो मोनायावसो जाफैनो मोनसिगोन नालाय नानिया ओंखामखौ दायो जानानै फैखाबाय नामानो दासो आइया फन हरना खोन्थाहरदों ओइ मामि आमा सुनो नुवाखै गोलैबासो बियो दायो फैबाय दै दासो बादोंमोन आङो गथ'खौ नस्थ' दर खेवगासिनो बाबा होननानै ए बाबा
मा लाबोमारदो बयलारसो लाबोहैबाय नै ओंखाम संनानै दासो बादोंमोन आं खोयाखै ओंखामसो जानो नागिरलायदोंमोन आंहा ओंखाम जानोरोङै र' दाउ बयलार ओमफ्राय ओइ माथो दैसो होलाबायखो खामथाबदों दाउ बयलारजों आलु मटर अल बेदर जानोसै जोंहा आलु सेमब्र ओमफ्राय मटरखौलाय दानो होथ'वा बेफोर साइसनो खाबाय नै बेखौबो होगोन दा मटरखौ दुन्दिया लायखाबाय सुखाबाय होबानो जाबाय दा गेन्द्रा ओइ थाङै दै गुदुं नांलायगौनो मस्ला देनानै होनांगौ ना नैबाव दोननाय जाबाय वाव मासि गोथाव जाबाय दै होनोसै दानिया दै होनोसै आयै बेदरा मोनबाय दा मैगङा लखब फैथारदों आलासि जाना फैनानै मालाय गयबो दोङो याव गय लायनो बिलाहि आयौ बिलाहि मा खय जाखो लकेल आयो होबोदो 1.5 किल'सो सोरनाव ओइ मामा मोननियाव गैला गोलैजोब्बाय गगा मोननो नोङो गगा मोननो गोथांखौ बिलाइखौबो हरनोसै आयौ मा लाबोदों जायाखै होरो सासेया ओइ नै लाइ बिलाइ ओमफ्राय दे मा मोनबावदों गाइखेरबो हरदो ओमफ्राय बे हाइजें बेबो हाइजें बे फाथै ओमफ्राय बे एम्फौ लाथा बायनाय ओमफ्राय बिलाइ ओमफ्राय नै बेयो गय ओमफ्राय नै बेयो सरजना बिबार ओमफ्राय नै बे मटर बेबो टमेट' नै दुख्लिसे मोनबोखाबाय आलासिनाव ओमफ्राय नै बे हाइजेंबावनो हाइजेंआ बायनानै लाबोनाय हाइजेंआ दाम गोसा जाथारलै ना बेबो हाइजें ओमफ्राय बेयाव मा दंबावो बेयाव मा दं ओइ लांदांसैयाव गैला नैबे आमलाइ ओमफ्राय अन्थाइ बाजाबो लाबोलायबावदोंसो ओमफ्राय दुन्दियाबो लाबोदों आमलायाबो माखासेखा बोरमा दारि अन्थाइ बाजाब गया मोनबोनाय मोनसे गोसोमै गय लाबोनाय नुदोंमोन खेवलिनि हाबायाव बावबाय आं नोंसोरथ' फट' थिखांनायखौ आं खिथाहर हाबाय ओइयो इसो बिनि खाथि बाथाबारि आयं थैनायनि फंबाय ओमफ्राय आरो आयंनि आयंसो जायोना दादि आदैसो जायोमोनबा ओंखाम जानबाय आङो ओंखाम सागरसिखौ मटरजों आलुजों भाजा एवनानै जानोसै मोनानिया ओमफ्राय दहाय साननि दंखायो दहाय साननिया एसे दंबावो जोङो बाबा जेनेबा आंबो जासिगोन रावबो जाला नानियाबो दानसो फैनानै जाफैदों बेखौनो जानाय खोमा एसेयानो थैनो बिसोरना सासे थोदों इयो